गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनैनि लागै नोंसोरनो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। कर्नाटकायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जायो। सासे BJPनि MLA आ मैदेरजों बुथारजानाय सासे आइजोखौ नायनो थांदोंमोन आरो बेयावनो गामिनि मानसिफोरा बिथांखौ गोबारै रागा जोंनानै बुदोंमोन आरो बेनि गस्लाफोरखौबो बिसिनानै होदों। मिन्थिनानै मोननाय बायदिब्ला सिगाङावबो बेबायदिनो मैदेरा मानसिखौ बुथारदोंमोन आरो सरकारा बेनि सायाव एक्सन लागोन होननानै बुंदोंमोन, नाथाय जेबो एक्सन लायैनि थाखाय बिथांमोना बे जाथायखौ खालामदों होननानै रादाब मोननाय जादों। आरो बे MLA बे जाथायनि सायाव बुंथिदों दि बेयो मोनसे प्लान खालामनानै थानाय मोनसे जाथायसो होननानै बिथांमोना सिगाङावनो बेबायदि प्लान खालामनानै दंखायोमोन, बेबायदि जाथायखौ खालामगोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। मुम्बाइआव सासे आइजोआ गावनि एकाउन्टनिफ्राय गुबुन एकाउन्टआव अनलाइन फैसा ट्रेन्सफार खालामनो नागिरनायाव गासै 11.69 लाख रां थगायनानै लांजायो होननानै रादाब मोननाय जादों। मिथिनानै मोननाय बायदिब्ला बिथाङा फैसा ट्रेन्सफार खालामनो थाखाय गुगोलनिफ्राय हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामनानै ट्रेन्सफार खालामनो नाजादोंमोन, नाथाय बिथांनि हेल्पलाइन नाम्बारा फ्रडस्टारनिसो नाम्बारमोन, बेवहायनो बिथाङा बेबायदि थगायजादों होननानै रादाब मोननाय जादों। चाइनानि बेइजिंआव COVID-19 बेरामा गोबांनिफ्राय गोबां गोसारनायनि जाहोनाव चाइनानि बेइजिंआव दायो स्कुल कलेजफोरखौ बन्द फोसावबाय होननानै रादाब मोननाय जादों। मैया इन्डोनेसियायाव गिख्रंथाव बांग्रिं फैनायनि जाहोनाव गासै 62 सुबुंफोरा जिउ गोमानांदों आरो गासै 700 सुबुंफोरा जखम जादों होननानै मोनथिनाय जादों। मोनथिनानै मोननाय बायदिब्ला दासिमबो थैनायनि अनजिमाखौ थारै क्लियारै खोन्थानो हायाखै होननानै मिथिनाय जादों आरो बेयाव गोबां न'फोरा बायदों आरो गोबां मुवा बेसादफोर नस्थ' जादों होननानै रादाब मोननाय जादों। उत्तर प्रदेशनि हाइवेआव सासे आइजोनि गावथारनानै दोननाय डेड बडि सुटकेस सिङाव बेगनि सिङाव मोननाय जादों होननानै रादाब मोननाय जादों आरो बे जाथाया गावनि बिफायानो बिथांखौ गावथारनानै बेग सिङाव सोनानै गारनानै दोनदों होननानै मिथिनाय जादों आरो बेनि बिफाखौ दायो एरेस्ट खालामबाय आरो मानि थाखाय गावनि फिसाखौ बिदि गावथारनानै बिदि गारखो बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। उरिष्यायाव मैया मोनसे जाथाय जायो। गंसे मालगारि ट्रेनआ ट्रेन ट्रेकनिफ्राय गोग्लैनानै सानै सुबुंफोरा जिउ गोमायो होननानै रादाब मोननाय जादों आरो गोबां सुबुंखौनो दासिमहालागै नागिरबाय थादों होननानै रादाब मोननाय जादों। भारतनि प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदिआ बुंथिदों दि कंग्रेसआ बिथांखौ जोबोर इनसाल्ट खालामदों होननानै आरो बिथांमोना बिथांखौ मदिखौ औकात देखा दूंगा होननानै बेबायदि बुंदों होननानै बिथाङा गुजरातनि रेलियाव बुंदों। पुणे हाइवेआव मोनसे सोमोनांथाव जाथाय जायो। गंसे ट्राकनि ड्राइभारा थावखौ सेभ खालामनो थाखाय गावनि ट्राकनि इन्जिनखौ बन्द खालामदोंमोन आरो बेयावनो बेनि गारिया उनाव ब्रेक गाब्लाबो ब्रेक अरै जायो आरो बेनि जाहोनाव गोबां गारियाव बेनि गारि नांनानै गासै 48 गारिफोरा नांनानै गेग्रेबनो गोनां जायो होननानै रादाब मोननाय जादों आरो रावनिबो जिउ खहा जानायनि रादाब मोननाय जायाखै, नाथाय गोबां सुबुंफोरानो गारि सिङाव थानाय सुबुंफोरा जोखोम जानांदों होननानै रादाब मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। साफ्रोमबो आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिमहालागै नायनायनि थाखाय गोजोन्थों आरो भिडिअखौ मोजां मोनबायबा अन्नानै लाइक आरो शेयार आरो अन्नानै साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।